मानगोनां दिनैनि बे फ्रेशमेन ससियेल सेरेमनि 2022-2023 सिखना बर' हाई स्कुल गोदानै फैनाय फरायसा फरायसुलि अनजाथाव आंगो लोगो नोंथांमोन आरो लोगोसे बेवहाय जोंनि फरायखानाय आगोलनो फैखानाय माने सिनियर फरायसाफोर आरो लोगोसे दिनैनि बे मिटिंआव जिरायनो हानाय मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बाखि जोंनि फरायसालिनि स्टाफ नोंथांमोन समा जोबोर आंखाल जाबाय दिनै माने लेक्चार होनायनि समथ' नंलिया आङो मा बुंगोन दा गोदान फरायसा हिसाबै फार्स्टआवनो मोनसे रिक्वेस्ट खालामगोन खमसे खम 5 मिनिट धैर्य हमनानै जेन खोनासङो आंनि बुंनायखौ बेखौ लुबैदों दावराव दावसि खालामबा बाथ्रा बुंनो गोसो जाया दा आफादगिरि हांख्रायनायखाय आं फैथारबाय थांखि गैयामोन जियानो जाया मानो आं बे फरायसालिनि बाथ्राखौनो बुंगोन मोननैसो जेब्ला आं गुवाहाटीयाव दंमोन सानसेखालि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव मोनसे मार्केट होननाय जायगा दङ इउनिभार्सिटि खाथियाव बेंक खाथियाव बै मार्केटआव आङो साहा लोंना कफि लोंनो फैदोंमोन आरो जायखिजाया अब्ला जोंनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां बिथां चन्द्रधर सारा फन आंसो खालामदोंमोन नामा फनखौ गोसो गैला 10 बोसोरसो जाबाय नालाय माने सोंबाय मेट्रिकनि रिजाल्टआ बेसेबां माबायदि पार्सेन्ट ओमफ्राय आं खोनानो मोनबाय 81 ना 83 माबा मोनसे पार्सेन्ट बुंदों पासिं पार्सेन्टखौ सारा आंनि लाइफआव बियो शकिंमोन खारन कुनु बर' मिडियाम फरायसालियाव मेट्रिकआव 80% मोननाय सरकारि स्कुलाव आंनि लाइफआव आं खोनायाखै आं फरायनाय फरायसालियाबो नङा बे मोनसे आसरित बिनि उननि बोसोराव नामा 83 फैदोंमोन नामा आं गोसो गैला किन्तु आं मिथिनायाव दिनैसिम जोंनि सिखना बर' हाई स्कुलनि जि रिजाल्ट जानो हागौ खनसेबा खननैल'सो 30 फोरनि लाइनाव थांदो जानांगौ आं फैनायनि उनाव आरो बा बिनि सिगां आं दिनैसिम नुनायाव माने 80%आनो दंबायदों 60बो थानो हागौ गेजेर गेजेर बे 80%खौनो बांसिन नुदों आरो एखे राहायैनो 100%बो दा खनथाम ना मा जाबाय होननांसिगोन खनथाम 100% होननांसिगोन जोङो बोसोरथाम आरो एबार बोसोरावबो जुदि जायोबा बधय 4 नाम्बार जानो हागौ बेनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ सानना लादों मा खोनासं फरायसाफोर बयबो आं मा बुंनो नाजादों बेखौ एसे जुदि बुजिनानै लायोबा थारैनो हमना मोनगोन जे जेबो मावनो हायि जेबो गैया एग्जामपला जोंनि बे सिखना बर' गोजौ फरायसालियानो बे सिखना बर' गोजौ फरायसालियाव सब रेकर्डआनो दं नीलबो थांदोंमोननो किन्तु 100%बो पास जादोंमोन आरो फार्स्ट डिभिजननि अनजिमाखौ लायनो बारायनो हाया बेबायदि सानोमोन बेनो दिगदार दावराव दावसि खालामबाय थायो बे मोनसेयानो समस्या जोंनिया जनाय गासैबो मोजाङै ज' सान्थि मथे जिराय जोंनि सिखना बर' गोजौ फरायसालिया माबायदि आपग्रेड लेभेलाव थांदों बेयाव जों माबायदि डेडिकेसन खालामनांगौ जादों बेवहाय थानाय जिरायनाय गासैबो फोरोंगिरि बिथांमोना मोनसे फरायसालिखौ जोङो गोसोबा महर सोलायनो हायो आरो बैहाय फरायसाफोरनिबो अबदान माखासे मानि थायो दिनै जोंनि फरायसालियाव बेबायदि दाब दाब जायगानिफ्राय मानो गोदान गथ' फैनो गोनां जादों जों नुनो मोनदों जेरै सेन्ट जेभियारनि फरायसा फैदों बेवहाय बिएन एकाडेमिनि फरायसा फैदों इउएन एकाडेमिनि फरायसा फैदों फुंबिलि सोलोंसालिनि फरायसा फैदों प्राइभेट स्कुलनि बहुत फरायसा फैदों सरकारनिफ्राय प्राइभेटआव शिफ्ट जायो जोंनियाव उल्था जादों मा प्राइभेटनिफ्राय जोंनि बे सरकारि बर' फरायसालियाव शिफ्ट जादों आसरित आरो बे एचिभमेन्टआ बोरै जादों आं एचिभमेन्ट होनना बुंनो थांबा बेयो जोंनि एरियानि थाखाय बे मोनसे एचिभमेन्ट खाथियाव बहुत फरायसालि दङ बै फरायसालिफोराव जों जिखिनि एचिभमेन्ट खालामदों आं बुङाखै बिराद हाई एचिभमेन्ट मायबा बिराद हाई फाइ रिजाल्ट बेखौ बुङाखै बेयो बुहुमनि आसामनि भारतनि जि मानदान्दा रुजुबा नाथिं एख नङा बेयो जेबो नङा बे रिजाल्टआ थेवब्लाबो जोङो जिखिनि मानदान्दाखौ सोरजिनो नाजाबाय थादों आरो बेनि फिथाइ हिसाबै जानो हागौ बै प्राइभेट स्कुलनि फरायसाफोरा जोंनि फरायसालियाव फैदों बे जाबाय आंनि फोथायनाय आंनि साननाय आं ओरै सानो जोंनि फोरोंगिरिफोरनि नाजानायनि जुराव जानो हागौ बे फरायसालिया दाब दाब जायगायाव मोनसे ओरैबायदि इमेज जोनोम होनो हादों जे बे फरायसालिया एसे दावगाहांदों नङा होमबा
जानो हागौ बिनिखायसो बै फरायसाफोरा फैदों नङाबा मा जाहोननि थाखाय प्राइभेट स्कुलनि फरायसाफोरा जोंनि एडमिसन लादों नङा होमबा बेबो मोनसे साननो गोनां खायसे खायसे फरायसाफोरना जानो हागौ इक'नमिक प्रब्लेमबो जानो हागौ बेबो जानो हागौ थेवब्लाबो आं बुंदोंमोन ना दहाय 81-83% 100% कुनु सरकारि बर' मिडियाम स्कुलाव जानो हागौ माने बेबायदि रेकर्ड मोनसे समाव मोननाय नङा दाफोर मोनबा मोननो हागौ जोंनि फरायसालिया बेबायदि मान बिलाइबो मोनदों खननै ना खनथाम मोनबाय खननै मोनबाय जानांगौ खननै ना खनथामसो मोनबाय जानांगौ अब्ला बै मान बिलाइ मोनलायनाय हिसाबै 80%निख्रुइ बांसिन जुदि पास जायोबा मेट्रिकआव मान बिलाइ मोनो नङा होमबा अब्ला बै हिसाबै आरोबाव जों मान बिलाइ मोनबावनो थाखाय जोंनि फरायसालिनि मानदान्दाखौ आरोबाव गोजौआव लांबावनो नाजानांगोन आरो बै गोदान फैनाय जि फरायसाफोर बिथांमोना जेन जोंनि फरायसालिनि बे मानदान्दाखौ बजायनानै लाखिनो हायो कन्टिनिउ खालामनानै लाखिनो हायो बिनिखायनो बिथांमोननि फारसे आंनिफ्राय गोरबोनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट जेन बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ आरोबाव गोजौसिन मानदान्दायाव लांनो थाखाय जेन माबा मोनसे नाजायो थाखानाय फरायसाफोरखौथ' जों बहुद बुंबाय बिथांमोनजों लोगोसे गोदान फरायसाफोराबो जेन नाजायो बे आंनि गिबि रिक्वेस्ट बिथांमोननिसिम गोदान फरायसाफोरनिसिम आरो बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ बेकवार्ड एरियानि बे फरायसालिखौ मोजां नुहुरनानै फैनायनि थाखाय धन्यबाद जोबोर जोबोर साबायखर नङा होमबा आरोबाव जोङो दिनैसिम मा मावखो गोदान फरायसाफोरनि एसे इनफरमेसनखौ होनो लुबैबाय जोंनि फरायसालियाव मा एजेन्डा दोङो आसरित धरननि मोननैसो एजेन्डा दं जेरै सबसे स्पेसियेल मोनसे एजेन्डाया जाबाय जोंनिया मा खामानिया जाहैबाय मा प्रजेक्टबो होनना बुंजागोन बे जाहैबाय मा हम भिजिट कुनु फरायसालियाव जोंनि बायदि हम भिजिट खालामा बिनिखायनो गोदान फरायसाफोरखौ आं बुंगोन नोंथांमोननि न' जोङो थांगोन साहा लोंनो थांगोन कफि लोंनो थांगोन थारैनो साहा कापसेखौ होनो बानाङा बे मोनसे रिक्वेस्ट थाबाय नंगौना नङा जाय ट्रेन्सआ गैयामोन बे एरियायाव बै ट्रेन्सखौ जोङो जोंनि सिखना बर' गोजौ फरायसालिया सृष्टि खालामदों आसाम सरकारा जेब्ला बेबायदि मा होनो बेखौ मेन्टर टिचार हम भिजिट बिनि जेबो स्टेपखौनो लायाखैमोन बिनि सिगांनो जोंनि फरायसालिया बै खामानिखौ सरकारि स्कुल हिसाबै मावजेनग्रोनाय फरायसालि आफ्टार 2013-14-15 सोआवसो जोंनि आसाम सरकारा बे स्टेपखौ लादों हम भिजिटखौनो हम मेन्टर टिचारखौनो हम बिनि सिगां गैयामोन प्राइभेट स्कुलाव दोङो नो डाउट प्राइभेट स्कुलाव दोङो गैया नङा प्राइभेट स्कुलाव दोङो गैया नङा आरोबाव बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे समाव हमवर्क होनायनि कालचार गैयामोन जोबोर खममोन आथिखालाव जोंनि फरायसालियाव मेक्सिमाम हमवर्क होनाय जायो जाय गथ'फोरखौ माबा मोनसे लाब जायो आरो बेखिनियाव आं मोनसे रिक्वेस्ट खालामगोन साफ्रोम फरायसाया बोरायानो जा गोदानानो जा साफ्रोम फरायसाया जेन हमवर्क हरनायखौ साबमिट खालामो बे आंनि मोनसे रिक्वेस्ट जाबाय खारन जोङो हमवर्कखौथ' होयो फोरोंगिरिफोरा नाथाय बे खामानियाव जों नांगौ बायदि साक्सेस जायाखै गोदान फरायसाफोरखौ आं बेखिनियावनो रिक्वेस्ट थाखाबाय बिथांमोनाबो जेन साफ्रोमबो साबमिट खालामो बेनिखायनो आं बे बाराव मोनसे गोदान पलिसि बानायदों मा मोनफ्रोम हमवर्कनि होनाय होयिखौ लिस्टआव लाखिगोन सोर होदो सोर होआखै अब्लाना मिथियो नङाबा सानैसो होयो सानैसो होआ माने जों नुनो मोनदों 30% फरायसाफोराल'सो हमवर्कखौ होयो रायबाल'सो होयो बेबायदि नुदों बे ट्रेन्सखौ जों जुदि गैया खालामनो हायोबा आरोबाव जोंनि फरायनाया दावगाबावगोन दिनै बेवहाय गोदान फरायसाफोरखौ सानैसो नुदों डक्टर जानाय आरो आर्टनि बाथ्रा होनदों माखासेया आर्टिस्ट माने आर्ट खालामना मोजां मोनो हबिखौ सोरनियाबा एमा डक्टर होनना बुंदों मेक्सिमाम डक्टर आरो आर्ट मोनदों जोंनि फरायसालिनिफ्राय दिनैसिम सासेबो डक्टर गैया एनि टाइप अफ डक्टर डार्माटलजिस्टखौनो बुं साइक'लजिस्टखौनो बुं साइकाट्रिक डक्टरखौनो बुं बा बेबायदि हारानि डक्टरखौनो बुं ब्लाडनि डक्टरखौनो बुं केन्सार डक्टरखौनो बुं निउर'लजिस्टखौनो बुं ENT स्पेसियलिस्टखौनो बुं हाथाइनि स्पेसियलिस्टखौनो बुं जेबो गैया जोंनि फरायसालिनिफ्राय स' जों दा नुनो मोनदों बेवहाय खमसे खम डक्टर होननाय बाथ्राखौ गोसोआव सोना लादो जानो हागौ डक्टरा बोरै जायो मा जायो दा मिथियाखै खिन्थु थांखिखौ लायोबा फिउचारावथ' जाहैथारगोन ना ओंखायनो गोदान फरायसाफोरखौ मोनसे आसा खालामबाय जेन सासेबाबो बिथांमोननिफ्राय डक्टर जायो आरोबाव सासे फरायसा ओंखारदोंमोन मा माने मोसानानै फिल्म जगताव थांनानै मोजां मोनो नङा होमबा बा एक्ट्रिस बा बेबायदि जाना मोजां मोनो
आसा खालामबाय जोंनि फरायसालिनिफ्रायबो सासे महरगिरि जोनोम जायो, एक्टर जोनोम जायो। एक्टर मिन्स फावखुंग्रिबो फावखुंगुर आं मोननैखौबो बुंदो जेन जोनोम जायो। गुबुन फरायसालियाव जों नुयो बेबायदि टेलेन्ट। आरो नोंसोरनि सबसे फेभराइट जेरै हमना ला सासे एक्ट्रिसखौनो बुंबाय आङो बेखौ एक्टर जायखिजाया मा नामनि नामा मा सनामोन सुदेम सना। सुदेम सनानि लाइफखौबो जों नायोबा अबयसे बिफाया इसा इनफ्लुएन्सियेल पार्सन बर'नि, थेवब्लाबो बिबो बेबायदि फरायसालियाव मोसानो आरो ससियेल मिडियायाव मोसानो मा जादों पपुलार जादों। जेन जोंनि फरायसाफोराबो पजिटिभ लाइनाव लानानै मोसानायखौ जेन पजिटिभ लाइनाव लानानै जे जोंनि फरायसालिनिफ्रायबो सासे बेबायदि महरगिरि जेन जोनोम जायो बेखौ आं आसा खालामबाय। हायि जेबो गैया, हागोन। किन्तु मोनसे बाथ्रा नुबाय थादों दहाय नार्जारी सारा बुंदों डिसिप्लिन। बे डिसिप्लिनखौ जों होख्रा होख्रा खुगा रायलायनाय जाबाय। डिसिप्लिना मेन बुस्थु। खनसे आंखौ सासे प्रफेसारा बुंदोंमोन इन्स्ट्रुमेन्टेसननि डिपार्टमेन्टनि सासे प्रफेसार आंखौ बुंदोंमोन, बिथांनि मुङा जाहैबाय उत्पल शर्मा, गुवाहाटी इउनिभार्सिटिनि। आंनि डिपार्टमेन्टआ जाहैबाय मामोन इन्स्ट्रुमेन्टेसन एन्ड इउनिभार्सिटि साइन्स एन्ड इन्स्ट्रुमेन्टेसन सेन्टार। बै साबजेक्टनि सासे प्रफेसारा बुंदोंमोन जुदि नोंथाङा डिसिप्लिनाव खामानि मावोबा, जोंखौ फोरोंदोंमोन सारा, जुदि नोंथाङा डिसिप्लिनाव खामानि मावोबा जिकुनु खामानियानो हाफ डान। डिसिप्लिनै जुदि हाबा मावोबा खावसेया जोबखायोनो, बिथाङा बेबायदि बुंदोंमोन। बिथाङा ओरैबायदि कारामोन माने जोंखौ लरेटबो जानो होआमोन प्रफेसारा। बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रफेसारमोन, बिथाङा दाबो प्रफेसार, बिथाङा डक्टरेट जाबाय बिथाङा दा। होमबा नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन डिसिप्लिन मेक्स ए मेन पारफेक्ट ओरै बुंनो हागोन। जेरै प्रेक्टिस मेक्स ए मेन पारफेक्ट नङा होमबा, ओरै बुङो नङा होमबा। जों दा पारफेक्ट जानो थाखाय, आबुं गियान जानो थाखाय जों मा खालामनांगोन डिसिप्लिनखौबो मेनटेन खालामनांगोन। डिसिप्लिनजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामगोन, इनडिसिप्लिनाथ' जों नाजानांखागोन, बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन आरोबाव फरायनायनि जि टाइमिं पिरियडनि लेंथ बेखौ जोङो एसे फोलावनांगोन। दिनैसिम जोंनि फरायसालिनिफ्राय सासेल' फरायसा मोनबाय जोङो दिनैसिम। दिनैनि समहालागै दिनै 2022नि एप्रिलनि दिनै 27 नङा होमबा, बे तारिखहालागै जों दिनैसिम सासे गथ' मोनाखै जाय 10 आवार्स पार डे फरायो। बेयाव दा मोनाखै, खिन्थु सासे गथ' फरायोमोन, बिथाङा बेसेबां मोजां रिजाल्ट खालामदो डाज नट मेटार, खिन्थु बिथाङा मा फरायोमोन 15 घन्टालागै फरायोमोन। बिनि नामखौबो आं बुंगोन, टनटलानि बिथाङा, बांद्राय गोजाननि फरायसा नङा, रुबुं खुंगुर बसुमतारी। बिथाङा बेसेबां मोजां रिजाल्ट खालामदो, मेट्रिकआव बेसे खालामदो, बिथाङा दिनै मा केरेक्टार जाखो, बिनि बिहेभियारा मा जादों 5-6 बोसोरनि उनाव जों मिथिगोन। खिन्थु बिथाङा हाइ स्कुलाव थानाय समाव जिखिनि हार्ड लेबार खालामदोंमोन बियो प्रशंसनीय, बाख्नायथाव। बेबादि फरायसा जों दिनैसिम मोनाखै। जुदि बेबादि फरायसा जुदि मोनोबा जों नोंथांमोननो खोथा होदों स्टेन्ड डिस्टिंक्सन बा टपार बा बर'नि गेजेरावबाबो टपार बा ओरैबायदि आनकमन माबा मोनसे डेभेलप जानायाव सेल्फ एबिलिटिखौ जोङो ग्र' जानायाव जौगाहोनायाव सापर्ट खालामनो थाखाय रेडि। दिनैसिम जोङो हम भिजिटनि बेलायाव मोनसे बाथ्रा बुंगोन, जोङो हम भिजिटआव ना सोरनिबा न' मुगैयो, सोरनिबा बिसोरनि बेबहारखौ मुगैदो, ना गामिया बबेबा हाब्रुबारियाव बारि सिङाव मुगैदो, जायनिबो न'आव जेराव सुबिदा मोनदो जोंनि थावनि खरसानि बाथ्राखौ जों जेबोआनो सानाखै। बेबायदि जोङो 2011निफ्राय स्टार्ट खालामदों आरो दिनैसिम कन्टिनिउ, बे खामानिया जोबाखै। ना बानायदों, ना मेंनायदों, जोंनियाव बानाय मेंनाय गैया। जोंनो नांगौ मा 10 आवार्स 12 आवार्स 15 आवार्स पार डे स्टाडि खालामनाय फरायसा, मात्र बेबायदि फरायसा जोंनो नांगौ। खिन्थु बेबायदि फरायसा जों मोनाखै, दुर्भाग्यजनक। मोजां मोजां गथ'आ जोंनि फरायसालियाव फैया। बाय ब्रिलियेन्ट बाय बार्थ क्वालिटि थानाय, माने मा होनगोन बेखौ, खायसेनि आइकिउआ जोबोर हाइ, खायसेनि आइकिउआ जोबोर हाइ, बै एसे हाइ लेभेलनि आइकिउ थानाय फरायसाफोरा प्राइभेट स्कुलाव थाङो। खिन्थु बेबायदि जों फरायसा मोनैखायनो जों जेसेबां हानांगौ एसेबां हायाखै। थेवब्लाबो जों मा मावनो हादों, 100% पासआ जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। जोङो 40%हालागै फार्स्ट डिभिजन लांनाय रेकर्ड दं। 10 जन 9 जन 11 जनालागै फार्स्ट डिभिजन लांनाय रेकर्ड दं। 35 स्टुडेन्टनि मादाव 11 जन फार्स्ट डिभिजन फैनाया जोंनि बायदि बर' मिडियाम
सरकारि स्कुलनि थाखाय गोमोथाव नङा होमबा बेयो बाङायल' बाथ्रा नङा बियो सहज नङा बे बाथ्राया नोंथांमोना साननो हागौ सोरबा नकल लिरै खालामदों बिदि नङा जोंनि खाथियाव बहुत फरायसालि दं बहुत फरायसालि दं बै फरायसालिफोराबो सेम जायगायाव सेम सेन्टाराव सेम थासारियाव सेम एनभाइरनमेन्टआव मा एग्जाम लिरदो एखे कन्डिसन तामुलपुरखौनो बुं बरकलिनिखौनो बुं गान्धीबारिखौनो बुं बरखपाखौनो बुं दारकुसिखौनो बुं सबनिबो एनभाइरनमेन्टआ एखे थेवब्लाबो जों एसे आपग्रेड लेभेलाव मानो लांनो हादों खारन जोंनि फरायसाफोरनि गेजेरावबो मोनसे टेलेन्ट दं नाजानाय दं आरो जोंनि फोरोंगिरिफोराबो एसेबाबो नोंसोरखौ अबदान होसिननो नाजादों बेनिखायनो बेखिनिया जादों होननानै आं बुंगोन नोंसोरो उनाव जिरायनानै मिनिनाङा एसे खोनासं बांद्राय गैला आरो 2-3 मिनिटसोल' बुंबावगोन आङो धैर्य हम बेनिखायनो बार बेखौनो बुंगोन डिसिप्लिनखौ मेनटेन खालाम गोबां बाथ्रा बुंगौमोन खिन्थु जोंनिया लेट जानायखाय आङो टपिक्स जि बुंनो गोनां बेखौ काट खालामनानै आं बेलेगसो बुंखादो डाइरेक्ट बिनो फिन डिसिप्लिन मेनटेन खालाम फोरोंगिरिया माबा मोनसे बुंबा मिनिनाङा गोसोआव लाखि फोरोंगिरिया नोंसोर दा फोरोंगिरिखौ जि नुदों फोरोंगिरिया मेट्रिकबो पास जानानै फैदों हायार सेकेन्डारि पास जाना फैदों कलेजबो गानानै फैदों इउनिभार्सिटिनि सार्टिफिकेट लाना फैदों इउनिभार्सिटिनि सार्टिफिकेट लायाबा बेवहाय फोरोंगिरि जानो हाया गोसोआव लाखि हाइ स्कुलाव फोरोंगिरि जानो गोनांबा इउनिभार्सिटिनिफ्राय मोननाय सार्टिफिकेट जानांगोन मा नोंसोरो इउनिभार्सिटिनि सार्टिफिकेट लानो हानायनि जग्य जागोन नाजानांगोन मोनसे दुखुनांथाव बेखौबो बुंगोन बेनिफ्राय आं फोजोबसै आं बार सिगांबो बुंबाय गोदान फरायसाफोराबो जेन उत्साह जायो बेनिखायनो बुंदों आङो जोंनि फरायसालिनिफ्राय सासेबो एक्टर गैया महरगिरि गैया सासेबो इन्जिनियार गैया बे फरायसालिनिफ्राय सासेबो SSC पास खालामनाय फरायसा गैया सासेबो NDA पास खालामनाय गैया सासेबो CDS पास खालामनाय गैया सासेबो NEET पास खालामनाय गैया सासेबो इउनिभार्सिटियाव 9 ग्रेड लानानै MA पास खालामनाय फरायसा गैया सासेबो गथ'आ जोंनिया जेम्स पास खालामनाय गैया मा होनगोन बेखौ जोङो जेरैहाय एडभान्स खालामनाय गैया सासेबो APSC खालामनाय गैया बे फरायसालिनिफ्राय खोनासं फरायसाफोर नोंथांमोना मानो जेथिं मेथिंनो डाइभार्ट खालामदों मेगननि नोजोरखौ आंनि बुंनाय खोनासं सासेबो UPSC पास खालामनाय गैया बेवहाय सासेबो टेट पास खालामनायबो गैबावा टेटआ सबसे ल' क्वालिटिनि बुस्थु बुंनो थाङोबा एग्जामनि बिथोराव बा सानना नायदो सासेबो बे फरायसालिनिफ्राय गेदेर बिजनेसमेन गैया सासेबो बे फरायसालिनिफ्राय गेदेर इउनिभार्सिटि लेभेलनि बहाबा कलेजनि माखासे बेबायदि प्रफेसर गैया डक्टर गैया इन्जिनियार गैया जुनियर इन्जिनियारबो गैबावा बे फरायसालिनिफ्राय नांगौ बायदि मोजां जुनियर इन्जिनियारबो गैबावा बेनिफ्राय जानो हागौ CIT निफ्राय साफा सानै थानो हागौ NIT निफ्राय पास आउट खालामनाय इन्जिनियार गैया बेवहाय IIT नि बाथ्राखौथ' जुदा नङा होमबा अब्ला जोंनि फरायसालिया बेसेबां अबस्थाया हामा जाना दं हामा नङा बियो ट्रेन्स गैयामोन बै ट्रेन्सखौ लाबोनो थाखाय दा नोंसोर नाजानांगोन मा गैया होनबा बेनिफ्राय मा रिसर्स पार्सन उजिदों होनबा गैथ'वा गैया नङा उजिगासिनो दं गैथ'वा आरो बै गैथ'यैखौ मा खालामनांगोन जोनोम होनांगोन दिनैसिम सासे लिडार गैया बे फरायसालिनिफ्राय गेदेर लिडार दिनैसिम सासे इनफ्लुयेन्सार गैया बे फरायसालिनिफ्राय इनफ्लुयेन्सार जायखौ माने सबबो फल' खालामो जेरै सालमान खानखौ सबबो फल' खालामो नरेन्द्र मदिखौ सबबो फल' खालामो जेरै फैला जे बरगयारिखौ सबबो फल' खालामो जेरै नोंथांमोना मिथिगौ जेरै रिया ब्रह्मखौ सबबो फल' खालामो जेरै बि बयसखौ सबबो फल' खालामो बि बयस होनबासो मिथिगौ नालाय नोंसोरो जेरै बि बयसखौ सबबो फल' खालामो बि बयसआ बर'निफ्राय सासे सबसे टप लेभेलनि इनफ्लुयेन्सार ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार 850K फलोवार्स दोङो फेसबुकआव इउटिउबाव बिनि फलोवार्सआ बेसे जागौ 1 मिलियन क्रस आरो बेबायदिनो गुबुनाव बेबायदि जोंनिफ्राय सासे स्टुडेन्ट उजिना बेबायदि मानसि जोंनाव गैया बेनिखायनो दुखु नाङो फोरोंगिरि हिसाबै बे गैयियानो सबसे दुखुनांथाव आं दिनै इमान बोसोर जाबाय बे स्कुलाव जों जेबो जानो हादिया जोंनि फरायसाफोरा मानो हाया मानो 10 घन्टा फरायनो हाया जोंनि फरायसाफोरा आं दुखु नाङो आंनि लाइफआव आं 12-13 घन्टानि सिङाव फरायाखै नंगौ I am not a brilliant student but my job is brilliant नोंसोरबो ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट नङाबो जानो हागौ but your job should be brilliant
जुदि नोंनि खामानिया ब्रिलियेन्ट जायोबा इउ मे बी ब्रिलियेन्ट इन फिउचार नों उनाव मा जानो हागौ सासे ब्रिलियेन्ट पार्सन जानो हागौ नोंथांखौ माखासे क्रिटिसाइज खालामगोन नाथाय क्रिटिसिजम नोंखौ इनसाल्ट खालामनो हागौ नोंखौ ओरै बुंनो हागौ पागला बुंनो हागौ बि बयसखौ दिनै पागला होनो बायदिसिना दिन्थियो गोथै बारियाव संनानै जायो बियो गोथै सावनायनि बनजों नाथाय बियो बर'नि गेजेराव सबसे गिदिर इनफ्लुएन्सार बिनि क्वालिटिया मा बियो जोंनो मा होदो डाज नट मेटार बे मेटार नङा खिन्थु जोंनो बेबायदि मोजां रोखोमनि इनफ्लुएन्सारबो नांगौ बेबायदि थायोबासो फरायसालिनि इयुन जेनेरेसना मा जागोन बेखौ होसोगोन जों बेखौनो दुखु नाङो जों रिना मेडाम दांदो बांसिन हम भिजिट खालामो बाखि सारमोना मेन्टर टिचार हिसाबै हम भिजिट खालामो खिन्थु जों दुखु नाङो मा जों रावखौबो मुगैया थेवब्लाबो जों गथ'फोरखौ नांगौ बायदि मोजां खालामनो हाफेराखै जेसेबां हानांगौ हायाखै जानो हागौ जों 9-10 जोनहालागै खालामनो हादों नाथाय थोजासे हायाखै बिनिखायनो जेन गोदान फरायसाफोरखौ आं रिक्वेस्ट थाबाय बिथांमोना जेन बे फरायसालिनि महर मोखां मुस्रि गासैखौबो जेन चेन्ज खालामो थाखानायफोराबो बेखिनिखौनो बुंबाय माबा मोनसे गोरोन्थि जायोबा जादोंबा निमाहा होगोन होननानै आसा थाबाय आरो फिन दिनै बे फ्रेशमेन ससियेलाव फ्रेशार्सआव गोदान फरायसाफोरखौ बे फरायसालियाव जेन जेसेखिनि थागोन जोबोर मोजाङै थागोन बेखौ आसा खालामनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय